नैबे जायगायाव लोगोफोर आङो मुनुखौ फार्स्ट टाइम नुदोंमोन दै 2016 आव नैबे जायगायाव लोगोफोर ने धुलाबारि गामि नैबे निजा जा बाबाया माबा खालामनाय मा नैबे तो लोगोफोर वेलकाम बैक वान्स अगेन लोगोफोर 15 दिन उनाव आरोना 15 दिन जायो लोगोफोर भिडिअ बनाया तो दिनै पुरा टावांनिफ्राय पुरा बैसागुखौसो माने भिडिअ बनायखाबाय आरो तो लोगोफोर ने दायो हिन्जाव आं बिमा आयो नंला बैसागुनि मोनसे फिसा फट'शुट लानायदों आरो ना माने एसे रिल्सबो बानायगोन ओमफ्राय लोगोसे फट'शुट आरो नै दायो मुनु रेडि मुनु मोसागोन नामा मा खालामगोन फट' तो लोगोफोर बिराद गोजामोन दे माने ओरैबायदि बिजिमोन आरो लोगोसे फेसबुकआवबो एसे माने जि भिडिअ बनायो फेसबुकआवनो होनाय माने जादोंमोन तो लोगोफोर आं इउटुबाव बेक फैफिनबाय दिनैनिफ्राय रेगुलार भिडिअ फैसिगोन आरो इउटुबाव दे तो बेनिखाय टु बि कन्टिनिउ तो लोगोफोरनि माने जा मोखौ गैयाना तो बेनिखाय माने मोखौ थुखैनाय हाबाफारिया जोंहानाव जायासै तो नै मालायनि तो माने मोखौ लाया मथा मथि खैबो जाखोलै 10 बोसोर जाबाय मथा मथि 10 इयार्स माने मोखौ लायाखै आरो ना माने हालेवनायबो जाखाया ओमफ्राय गाइखेरनि थाखायबो माने लानाय जायाखै आरो सिगाङाव दङमोन जोंहा बद दङमोन गोसो दङ आरो ना जों एसे उन्दैयाव माने मोखौ बद थुखैनो मोनबाय जों तो नै दायो नै नायनोसै जा बिहामजो मंग्लिया मद थिखाङो रे मद थिखाङो मोनो ओमफ्राय केमेरामेना जाया दै केमेरामेना जाया माने खुंखा बासिगासिनोमोन खुंखा माने बासिगासिनोमोन तो बिखौ लानानै फैस्थाबबाय आरो माने भिडिअ एसे बनायनो होननानै आयो बैसागो मोनदों मोनाखै मोनाखै गोरबो आं दख'नाखौ बायना होयाखै नै गेलेगेथे गावसा गोदान खानसो र' बायना होगोन र' मा दख'ना नांगौ बिदन बायनांसिना बिदनखौनो लोगोफोरनि जि बरिया बैसागो सफैनाय लोगो लोगोनो गांखोफोरा जि मोजां ओंखारबाय ने तो नै जागायावनो जादोंमोन जाबोनि ओंखाम जानाया ओमफ्राय आंनि ओंखाम जानायाव नैयाव आरो नैयाव ओइ नितामनियाव थांबाय नितामनि बिब'आ लोगोफोरनि दायो जागासिनो माबाया शुटिंआ आयाबो माने बारा टाइम होनो हायासै माने बे खुंखा संनांगोन ना तो खुंखाखौ जों संनाय जायासै बिहामजो खुंखा सङासै औ माने आं लाना फैनाय जाबायना आंनो माने आरो बैसागोनि मोनसेबो शुटिं माने बिदि भिडिअ मोनसे बनायनाय जाखायो तो बेनिखाय बानायनो साननानै खिन्थु समनि आंखालाव माने बानायनाय जायासै आरो तो लोगोफोर जियानो जाबाय नै दायो फैगासिनो दसे उनाव माने दासान्दि फैबा जानो हानाय नैबे इउटुबाव आपल'ड जानायनि सिगाङावनो फेसबुकआव फैनो हानाय रिल्सआ दै तो नै दायो जागासिनो एडिटिं जोब्बानो फैबाय आरो ना आं दसे उनाव जानोसै ने खुंखा ने दे आरो मोनसे मा लास्ट क्लिप दंबावो लास्ट क्लिप दे bisa salah jelas itu nih kamera lawan musa biar kamera lawan musa ya dulu salah dulu dah dengar ini nembaknya musa nih edukasin deh legeber Facebook kasih nih Facebook bini musa nih ya first time musa nih biar lagi dance ya lagi be तलफोर दायो जोब्बाय फट'शुटआ माने भिडिअ बनायफोराबो तो नोंथांमोना रिल्सखौ निस्सय नुबाय जानांगौ फेसबुकआव ना तलफोरनि दायो आं थांगासिनो बिहाव लानाव ओइ नुहुरनाय लोगोफोर गामियानो जाबाय बिहाव लायनाय नङा आरोना नै मुनु बै नुहुरनाय गामियानो जाबाय सोरनि गामि नोंनि गामि ओमफ्राय लोगोफोर नैबे जायगायाव लोगोफोर आङो मुनुखौ फार्स्ट टाइम नुदोंमोन दै 2016 आव नैबे जायगायाव लोगोफोर ने धुलाबारि गामि नैबे तो बेनिखाय बे जायगायाव जों दसे टाइम स्पेन्ड खालामदों आरो ना दसे गोसोखांदों बे जायगाखौ बेनिखाय एसे लाखिबाय सेंग्रा लाइफनि 2016 दिन 10 इयार्स सिगाङाव बेखौ लोगो मोनदोंमोन खिन्थु बे लोगो मोननायनि 2 इयार्स उनावसो बेखौ माने मोजाङै प्रपारै माने लोगो मोनफिननानै प्रप'ज होनाय जाबाय आरो ना बे जायगायाव तो नै लाजिबाय तो लोगोफोर जियानो जायामोन दा जों होलांसै सिदा बिहावलाय न' बरिया माने खैजिमा संगासिनो खैजिमा संगासिनो ओमफ्राय मा खुंखा ना Masa lanjut dulu oleh? Nah lanjut nama kami packing ke? Kami mempunyai nunga neng lobster istana lanjut. Lobster istana lanjut. Telepon dah hilang sih dah ni. Telepon bayi nuhurnya kan benza bayi jeng habi hauni no. Noa lama ya bitang ni ini turning lagi turning dek. Mai tangan ni motamoti 1 kilometer. 2 saya 1.5 kilometer so. Guzana no men biar nani. Let's go. Dulur. Telepon ni sana je beria sanjat jaga sini somena ni. Jangan nun pe nur malah cantik. Telepon ni dah sohi baik. Sah. Biar lah ni ai deh. Mana?
Dan thayjo lokay besan kahagian thayjo. Nih mana moonlight thayjo nih. Tangna halai ini. Moonlight no nih. Logoफोर दिनै मोजां नायदो nih. Wow malas nih. Wow malas nih. Mama deh. Mama deh kayak gaya sahai kolandang sih. Logoफोर nih naयदो Munulan nokho. Nih lajina. Lajina lajina. Jangan ini sekalas na. Oh mokhwa. Za mokhwa gya na. Labdo khijimaya. Ish. Khijimaya labdo ya. Mau bila lagi alas. Alas bilai na. Ayo dangनोसै खैजिमादो खुंखादो बेदरजों Jangan sih. आरो मा गोदै बुस्थु गोदै देसि जिआइटेक बुजिदोंना दाय जिआइटेक दायो दांगासिनो दसे न' ओमफ्राय लोगोफोर नैबे जाबाय आं गायनाय थाइजौ Ang बायनाय थाइजौ आंसो बायदो दे आंसो बायदो नों गायदो हे माने लोगोफोर नैखो नैबे माने थाइकाटिमन दै थाइकाटिमन थाइजौ माने इयाराव खेबथाम थाइगोन ना जोंखौ बुंदो आरोना बे मा फानग्राया थायासै थ' खिन्थु दासान्दि थायाखै खिन्थु उनाव थाइगोनसो नामा थायालै थाखायो हा थ' 1 yearसो नेबावनोसै थ' थाइदोबाथ' थाइबाय नङाबा थगायजाबाय बुंनांसिगोन दानि बोसोर सादियाव खनसे थायखादो सिजनावसो थायदो बहुत मोजां नैबे दासो गोरलै नैबे ना गोरलैसो गोदै आरो ना नि आखाइसेबां गोदै गोथावालाय बहुत टेस्टि थ' नै दायो दांसे दसे उनाव सफैबाय खैजिमाया दांनैसो दायो ने उनाव आंथ' गाहाम गायो बिराद नागिरबाय थाखादों आं ओमफ्राय नै एनि जाबै नै खाम जागासिनो देखुङा आलासियानो दिनै सफैदों गहपुरनिफ्राय फैनायखौ सानथाम ना देफुं सानथाम दा लागाव दायो दांनोसै आं जाग्रोनोसै दे जाग्रोलाय आं खिन्थु माबा बारा जानो हाया आङो बेसेबां मा बुंनो दे फैलायबाय नै खुंखाया नै आलाफोरनि दाय सफैलायबाय खुंखाया स्पेसियेल नै नैखौ बारा जानो हाया आं खिन्थु नैबे स्पेसियेल आरो नै दे जायो खुंखायाथ' स्पेसियेलखा आंनिया दै न'आव जाबोदों आं बुरियानो थ' दायो जागासिनो मुनु आं जादों माइनु मायनोसै दा सफैदों ना गहपुरनिफ्राय सानथाम माला थाहैबाय बिमा दिलानाव गहपुराव सानब्रै आच्छा दा बैसागु सफैबाय आरो नै दा नै जा बाबाया माबा खालामनाय मानि बे फागा बनाय ने जा माला जा गुलि गिलाना थ' नै बियाव रायलायनोसै नायनोसै हा बैसागोनि फागा गोदान ने मोसौनि फागा बे बावगोन आरो चल'फोरदिन जाबाय नेक्स्ट दे आरो ना थ' मैया जाखांबाय जायै लोङै फैबाय माने मोनाखाबाय आरो थ' बेनिखाय भिडिअ बनायनाय जायासै थ' लोगोफोरदिन जाबाय 1 तारिख ओमफ्राय लोगोफोर जोंनि गामियाव जानो थागासिनो 7 तारिखै बैसागोनि 6-7 आव माबा आरो ना फांसन मोनसे थ' बिनिनो आं आफादगिरि आंखौनो माने आफादगिरि फानना होबाय थ' मानो खालामो थ' बेनिखाय लोगोफोर दिनै 1 तारिखनि फ्लेग हस्टिं खालामनानै दायो न'आव फैफिनबाय ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांगासिनो बिजनि आरो ना आब' आं आरो कपिल दा जोंनिया कपिल सरगियारि सिंगार आरो जोंनिया जुरियाबो माने सानै थांगोन सिंगारा ओमफ्राय माने आब'जों थांफानो गुमैबो गैया गुमैया माने प्रग्राम मोनसे दङ एक्सट्रा जायगायाव थ' बेनिखाय आं थांफालायनोसै आब'जों गोदोनि बायदि आरो ना गोदो थांफाखायोमोन आङो बा लोगोफोर 2023 आव आङो बैसागोनि 30 days आं प्रग्रामाव थाबाय आरो ना आब'जों ओमफ्राय ओरैबायदि अननाय मोनबाय रायजोफोरनिफ्राय माने बहा थाङो गासैयावबो माने ओरैबायदि सिनायनाय लोगो मोनो ओरैबायदि माने बिराद मोजां नाङो आरो नोंथांमोनखौ बिदि माने लोगो मोनबा आरो ना थ' बेनिखाय नोंथांमोना नुदोंबा आंखौ नुदोंबा जेखिजाया माथो होबानो जाबाय दै माथो होबा बिराद मोजां नाङो माने बिदि सानना जे माथो होबा माथो मोनफैनाय नङा खोमा होननानै आरो ना खायबा बिदि साननानै माथो होआ ना लाजि मायो थ' बिदि साना आरो ना आंबो नोंसोर बायदि मानसिसो थ' लोगोफोर खालामदो ओमफ्राय नै जुराबा नाहर दासो ओमफ्राय बिनिया दा बहा थागोन बिजनि ना बिजनि मा जायगा खाथियावनो आरो जेखिजाया जायगा बावगारबायनो जि दा थांगासिनो बिजनियाव दसेनाव दिनै 1 तारिख खालिनो आरो ना जाखाना बिदि बुरिया गय खावना होग्रा मोनदोंबा आरो मा नांगोन ना आं माने खाम जाखांबा एद गय मोनजायाबा जाखाया माने लुगैयो आरो जाखाया नङा एसेबां एडिक्ट नङा आङो होमबाबो बहुद लुगैयो आरो ना गैयाबा गैयासै माने मोजां नाङो आरो ना खुगाखौ बोरै फ्रेस नाङो थ' नै दायो जानोसै गय बोराय ना बोराय नङा गोरलैयानो रुनाय माइ रुनाय गयनो थ' लोगोफोर थ' नै दायो दांसै फैगासिनो लोगोफोर दिनै बिदि दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो बाय बाय